मिस्टार मिथुन ब्रह्म फुंखा बसुमतारी दानिया नेक्स्ट दंबावो जोंहा राजा बसुमतारी बुहुरफार इउपिपिएलनिफ्राय जना इस्लारि बुहुरफार इउपिपिएलनिफ्राय मानो सोलायदों होननानै बुङोब्ला खाथिया सबसमाय एखे थाया नङा होमबा मानसिया दिनै कर्म जानानै खेबसेनो सोलिबाय थाया दिनै लासै लासैसो देरो नङा होमबा बिदिनो दा नोंथांमोना गोदोनिफ्राय फैदों फैयाखै आंहा बेखौ सोंनांगौ गैया जों जानो जे बिसिखौ मोजां मोननानै फैदों बेनि थाखाय नोंथांमोना बोसोरनिफ्राय आजावनानै लाबाय बाथ्राया गोबां माने बिसिखौ दसेनो सानो नंगौ जों इउपिपिएल आरो बिजेपि एरेन्ज सरकार एसे सिगाङाव आं खोनाफैदों नोंथांनि जेनेरेल सेक्रेटारि सुखन ब्रह्मआ बिजेपिनि सोमोन्दै गोबां खोथा बुंलांबाय गिदिर गिदिर खोथा बुंलांदों आसनिनि खोथाखौ बुंजोबखाबाय नङा होमबा दा बाथ्राया बेनो बिजेपिया जोंनि बे ट्राइबेल हारिखौ मा खालामाखै रायजो राजाखौ गोबां खामानि मावनानै होदों मिथिबायना डक्टर नरेन्द्र मदि आङो सम सम बे खोथाखौ बुंबाय थायो स्पेसियेलि बर'फोरनि गेजेराव नर्थ इस्टआव साफा काउन्सिलफ्रा बुंनानै बिजेपि जाजोब्बाय बिथांमोना बिजेपि हाबनानैनो माने जागासिनो दिनै जोंथ' हाबनानैब्लाबो जोंनि अत हाजार हाजार मानसि थैनायनि बिनयनि नङा होमबा जों बे सासनखौ जोङो सिगाङाव हाबनानै सालायदोंमोन ना मुसुखा बुंदों सोखामाला बुंदों बिजेपि जाब्लाबो सिबानो बिजेपि बर'आनो जागोन दा बर'आनो सालायाबा सोरथो सानो नङा होमबा जोंनि काउन्सिल बियो जेब्लायबो सिट बियो बर'आव थाबाय थागोन अब्ला नरेन्द्र मदिया गोदो कंग्रेसनि कंग्रेसआ 60 बोसोर सासन खालामदोंमोन आसामाव आसाम भारतबर्षआव अब्ला मामोन जोंहा बे समाव बिराद दुखु हयथा जादों गोबां एमडिपि बुथार जादों गोबां आबसुनि भलन्टियार पस्टनि मानसिफोर बुथार जादों गोबां बिएनपिनि मानसिफोर बुथार जादों नङा होमबा बै समाव नाथाय सरकारा जोंखौ जेबो खालामाखै कंग्रेसनि दिनाव